Hello everyone, welcome back to Sia Vlog. नोंथांमोनखौ जोंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। थ' जोंना भिडिअ दिनै मा जागोन गोबाव जालायबायमोन नै सानथाम सानब्रैसो जालायबायमोन भिडिअ हगारिया सोलाबाखैमोनलाय बेनो सोलाबाखै खामानिया जोंना अफिसा थारमाने आलदायाव जाबाय नालाय नैबाव एबार खाथियावनो जाबाय बै सिगांनिया जोंना मिन्ट्रा अफिसनिया फैबाय आरोना फैबाय माने माबाबाय बन्द जाथ'बाय ओंखायनो एबार माबायावसो नैबे आर'नाइ खाथियावनो गोदान खुलिबाय आरो जोंना दा सेटआप खालामगासिनो नालाय वाइफाइ केमेरा लगायनाय ओंखायनो बे सोलिगासिनो नालाय ओंखायनो सोलाबाखैमोन थ' दिनना भिडिअआ मा जागोन होमबा थास' बिथराइखौ खानानै नाजों जानो नागिरदों आरो नाजों नङाबा ना गोरान नङाबा नाथुरजों जानोसै जिखुनु जाया नायलांबाय थादोल' जोंनि भिडिअखौ माबायदि जागोन नोंथांमोना जोबजासिमल' नायलांबाय था मामिखौ गाबज्रिगासिनो नै बेखौ खानसै आरो ना न'निखौनो न'आवनो दंखाजोबो माथो मैगं बागानसोखा गगेरेग' होनदों सिया गगेरेग' होनदों ना अह हेल' होनदे सना हेल' होनदे अक्सि औ हाय होनहरदो दे थुमा होनलाय दे थुमा होनो खागासिनो खानाया होख्लायथारबाय गोथाव जानोसै गोबावसैमोन आङो बिदि मोनजायैया दिनै जाफिनसै आरो थाम्फै अरजानो गिनांगौलै सिया हनै साइकेलाव दोनथ'बाय बेखौ फोर बिरलांबाय आंनि गामसा क्लाब क्लिपजों क्लाबबाय खानायनि माबा खानाय वाव आंबो हाफानोसै थाब-थाबनो स' मैगङा एसेल' जादों नालाय थास'आहाय थास' बिथ'राया ओंखायनो थोआ नालाय बियो लामाथिं एसे नागिरहैदेरबावसै आरो थास' बिफां खानानै लायबावनोसै नै गामसा गाननानैसो मोजां नुलायदों गामसाखौनो गाननो नागिरा रायबाय थायो आं गामसा गानैनि गाज्रि लंपेन्टल' गाननानै थाबाय थायो होनना न'आव थाबाबो गामसाफोरखौनो गाना होननानै रायजायो आंजों ओंखायनो दिनै गानदों नै मोजां नुलायलायजोबदों गाननायखाय नाथो थास' बिफाङानो फांसेबो गैया नुबानो थास' बिफांखौनो माथो न'आव जा दंमोन बेखौल' मोनबाय मोनगोन ना मोना जाखो थास' बिफांखौनो आयै मोनदेराबाथाय गैलालै बिसोरल'खौलाय सोर जानांगौ जाखो मा ओंख्रि जानांगौ बेलाय फाख्रिगुरि गामियावनो माबायानो गैला नामाब्रा थास'आनो जोबजोब्बाय नामा बै मासेयाव होनदो होनदो नम यमनो हनै अमनो बैलाय मासे दंबावो मामि बै मासेयाव होनबावदो बैहाय औ अम नम होनदोलाय बैहायबो अमनो नै खुलुमो फिसालाय होनबावदो दे मामि गोरों जाथारबायलै सिया जोंना खिल्थिं होननांगौ मन्दिर मोनबा मामि नै बाव माखासे दङ बेनिखौ खानसैनो बियो एसेल' नांदेरखासिगौ गामसा गानबाबो जाला नाय देखायफैलाय आंनि बेबायदिखौ आरो ना गोरलै खिलिनायखौ खादों बिथराइखौ फैथिनायलाय जोङो बाथोन जागोन बेखौ मैथा एसे होनानै ओंख्रि बानाया आरो ओरैनो बाथोन दस्रा ओंख्रि बानायनोसै ओमफ्राय बेखौ बाथोन जानोसै देखायदो बेसे बुरजा मोनखो बेसे जाबाय थोबायानो ना बारा नांला सियाखौ साइकेलाव दोनाबा मोनलामोनलै खानो नैबावबो दं नामा बेनिखौ नांला सिया गग' नै बिसिनाव दाउ मिनिग्रा दं देखायनि आं र' ओइलाय मिनियो बे दाउआ खारा दाउ मिनिग्राखौ नायनो जोंनाव खोनायबाय थायो सोर मिनिबाय थायोसो होनोमोन जोङो एथ' गोगोम ना औ हा होननाया सोर मिनिगो सानो जोंहा टार्कि दाउ गुगेट होनो जोंहा ओमफ्राय दाउ गुगेट
सिया नों गियो बेखौ नों गिया गियो मैथा सिख्लाया दाउ गगेट मिनिथारासैलाय मिनियाखै आं थांनानै मिनिबाय थादोंमोन माथो मिनियासैलाय खाथियाव थाफैनायखाय मिनियाखै खाथियाव थाबा केमेरा खेबबा मिनिया दांलै फै एसे ओरै फैलाय मिनिनायनि इलाय इलाय मिनिदों देनजा मिनियो जोंनि न'आव गोमहैजोबो सेसाबो नायोनो नै सेसा बिलाय सेसाया ओरैबो दङ सेसा दाउ गगेट नै मामि सेसाया नै नैलाय सेसा नै मेगना साइसथारना फानोबो सेसाखौ दा फिसा जाथ'वाखै फिसा जाबा फानो लाइन लाइन थास' बिजौ खाहैजोबसै नै जोंहा ज' ज'नो दा बायदियाव खमलै एसे अखा हाबासो एसे माबागोन दिंखियाबो खिलियाखैनो नारजि मोनामाखैबा औवा बिलाइया नारजि मोनामलायबाय खाद' नै फिसा मोजां मोजांथार नै गोरलै दंथारो गोथाव जायो बिदि गोरलैयाबो होजाजोबो नै खाद' मादै मोनाबो जानोसैनो दिनै नोंसिना माजों जागोन गाबोनसो जोंहा ना बामलाजों जानोसै डिसाइड खालामखाबाय नाथुरजों नङाबा ना गोरानजों जानो नागिरदोंमोन नाथाय जों ना बामलाजों जानोसै आरो दा लायनोसै जोङो ना बामलाजों गोथाव जायो बिलाइ थिलाइ जाजाजोबोथ' थास' बै ओरैनो बिलाइयाबो जाजायोथ' दस्रानियाबो बेलेग गोरलैनिया बिराद गोथाव जायो जोंना नै थास' बिथ'राय जानो होननाया मा जाखोथाय मा ओंख्रि जाखोथाय हो बिसंसो जाबाय नै थास' बिथ'राय प्लास बिसं मा ओंख्रि जाखोथाय बिथ'राय बिसं होनसै ओइ मा जाखो सेया नैलाय नै गस्लाखौ जानो नाङाथ' हामा गस्लाखौ जानो नाङा नैलाय ओइ आइया माखौ मिनिखो नोंलाय हामा मामि थ' नै रेसिं खालामनो नै बिस्रा खेमसिनदों 2 1 गो नुदों मामि खारनायखौ नुदों नों खारनायखौ नुदों मामि नोंबो खारनोबा जोंथ' ना बामलाजों जानोसै होन्दोंमोन ना मावजि ना बामलाखौथ' लायनांसिगोनसो लाबोखानाय गैया आरोना लायनांसिगोनसो थांब्रबनानै लायनोसै औ मोजां आरो जायैयाबो गोबावखासैमोन ओमफ्राय जोङो थास' बिथ'रायखौ नायगिरजोबदोंमोन आरोना दा बायदियाव खिलियानो ओंखायनो एसे नैबे थास' माबाखौबो हाफाबाय आरोना गोरलै खिलिनायखौ गोथाव जायो बेबो लानोसै औ हरदो 50 ग्रामखौनो हरदो जोङो सफैबाय आरोना ना बखनसै ना बामला नै ना बामला लायनाया चावमिन जानो लुबैनानै दखानाव हाबबाय जि मानसि गिदिरमोन ओमफ्राय एवनायखौ नेयैनो मोनाफैलायबाय नै मोनालायबाय संसै जों दा नैबे थेन्थाखौ लाबाय आरोना नै ओमफ्राय सायबाय बै माखासेखौ बिलाइयाबो जाजायो बिदि बिलाइयाबो जाजायो बेखौ गाबोनहाय जानोसैलाय आरोना मैथाजों जानोसै गाबोननिहाय मैथाजों बे माबाजों थास' माबाजों थार' लिप्स होनोमोन ना बेखौ इंलिसाव थार' लिप्स बे थार' लिप्सजों रसलिजों जानोसै आरोना रसलि माने मैथा गोजा लायनाय ना बामलाया माबायदि जायो बांसिना मिथिखागोन जाखायो बावदोंसो आङो बेलाय माथो ना बामला ना खांखिलाफोर बायदि माथो खुगाया नै आयौ मास डेन्जार ना बेलाय नायदो हाथायफ्रा आयौ मास डेन्जार ना बेलाय अरो नामालाय आथिंफ्राव डेन्जार डाइनासर बायदिसो नै डाइनासर बायदिसो मोनलाजोब्बाय आङो नै बाब गोलाव साइज गैथारा खुगा गुवारा हाथायाबो आयौ खयथासो दंथाय नै हाथायानो नों गोथाव मोनो ना मोना जानोलाय
एसे खिथादो मोनजाफेराखै जाया नोङो बेखौ ओमफ्राय जागोन दिनै जानाय नायदो बेहा माबाखौ जाया माखौ मोनलाय बिगुर गोनां बे माबाया नास्राय निस्ला नास्राय गोरि बिदिबाथाय बालाबोथि बिदिबाथाय जाला ओमफ्राय नैबेना बिगुर गैयि माबा बिगुर गैयिखौनो जाया बेहा मिलायथारदोंलै बेना बिगुर गैयिखौ जाया बिगुर गैयिया बेना माबा बेहा नास्राय निस्ला थिस्लाखौ जाजोबोलाय खुसिया मागुर सिंगि बादि जालालाय बेना नैबेयो गाइखेर नङा आरोना माइरं रन्दैसो बियो माबादों आरो फुदुंदों आरो ओमफ्राय बे माइरं रन्दैया बेखौ माबानोसै आरो ना एक्सट्रा दा बैहाय नैबे माबायाव होनसै आरो थास'खौ संबा बेयाव होफानोसै आरो गोथाव जायो बेहा नाखौ फिसा फिसा पिस हाजेनबाय नैबेलाय नायनो हागोन नाया फिसा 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 पिस बिदिबासो गोथाव जाखायोबो मासे गोलाव गोलाव संबा मायदि जागोन बिदिसो होखायोलै ना वाव गोथाव होनदोंसो ना मान्स जादों मामिया मान्स जादों मा नायखो आथिखालाय मामिना सेन्देलाबो साइसथारलै आथिखुरा फिसा फिसा मामिना फ्लेस होनानैसो खेबनांबायना सनना मोनालायबाय दिनैनि ओंख्रि संनाया जोंना चिया 2 इयार्स जाथारसैलै चिया ना चिया जों मा संगोरसै दे ओंख्रि सं आइसोर एक्टिंफ्रा आइयो एक्टिं गोरोंथार नायदो एक्टिंआ ना इसियाना डेन्जारखासो स' बेहा सुजेनबाय आरो ना मोनालायबाय ना दसेनो जि बुरजा खादों जोङो औ बिलाइखौ दोनलायलायबावबायसो बिलाइआबो गोथाव जायो जानोसै येस मामि दें नायनोसै नोङो दे एसे जगार खालामगौ माने आं फानलु देनानै लाग्रोसै आरो ना नायनो हागोन नै जोङो मा होखोबाव माबा जिरा होबाय एसे ओमफ्राय न'निनो सामब्राम गुफुरा जोंना ओमफ्राय नैबे फानलुखौ 8था होनसै आरो ना बांद्राय होबा गोसाद्राय जागोन दासान्दि एसे गोसा जागासिनो नालाय ओंखायनो 8था होबाय ओमफ्राय न'निनो सामब्राम गुफुरखौ फुनानै होबाय दरसे ओमफ्राय माबा जिरा दा आं बेखौ देगारनानै लाग्रोसै स' आं देखांबाय आरोना नै देखांबाय आं ओमफ्राय नैबेया टमेट'बो माबानानै लाबाय हानानै टमेट'बो होफागोननो टमेट' होबा गोथाव जायो जानायालाय बिरादनो बरिया जायोना मावजि टमेट' होबा गोथाव जासिगोन आरो नै माबा रन्दैबो होफालायगोन ना बिराद गोथाव जासिगोन स' बेयो ना एवखांगोरबाय आरो नै ना एवखांगोराबा खारो एवखांगोरबा बे मोनखानाय जाबाय नालाय बेयाव होनसैल' आरोना डाइरेक्ट दा माखासे प्रसेसखौ आंनि वाइफआ खिथासिगोन आरोना आंनि वाइफआ खिथासिगोन दा हालदै होबाय आरोना बियो एसे टारमेरिक पाउडार ना मा होनोमोनलाय बेखौ बारा मोनथिजोबालै नाखौ एवफ्रामखांबायनो बियो ना एवफ्रामनाया जाबाय वाव जानो लुगैबाय ओंखायनोथ' मोनसे गलांबाय एबार पियास होनो नागिरबाय बियो आखाइजोंनो हरदो आखाइजोंनो बेस्ट आखाइखौ मानो हरदों भगबानालाय फानलुखौबो होखाबाय फानलुखौबो एवफागोरखायो बेहा बोरै देखायलाय औ बेखौ खानाया बुरजा खादों दसेनो औ होबाय आरोना बेयो संख्रि हालदै होनानै खुरखनसै आरो रेबनायनि खनसै नै रेबसान्दि दाय बोखारसै ओमफ्राय नै बोखारनानै नायसां रेबहांबाय बुस्थुआ मुग्लिनोसै आरो एसे मुग्लिनानै आं बेयाव दै होला रन्दैखौ होनसै नै मुग्लिखांबाय आङो माबाखौ थास' बिसंखौ दानिया रन्दैखौ होनसै आरो आं दैखौ होला रन्दैखौनो होगोन
रन्दैया फुदुंनानै लाखादोंमोन रन्दैखौ दहायनो दोनसै एबार खनसेनो होखानोसै नङाबा मानो नालाय उफ्ले उफ्ले होबा दै होआसै आरो ना दहायनि फुदुंनाय रन्दैया बेखौ होबाय नङाबा दै गुसु होबा बोरैबाबा मानबावोसो नाखौबो हरखानोसै टमेट'खौबो होखानोसै टमेट'खौबो होखाबाय नाखौबो होखाबाय गासिखौबो होनानै लाजोबखाबाय आरो ना खोब्बाय 5 minutes later मोनबाय नै जोंना ओंख्रिया थांनांसिगौल' बुरजा जाथारबाय आरो ना नै सिथोब सिथोब बानायनो नागिरदोंमोन नाथाय नांला थाथोंसै आलदा ओंख्रि संदेरला आरो ना बेजों डाइरेक्ट जानोसै साखिनायबाय बेहा गोथाव जाबायनो ना बामलाखौ मोनसे जानो नायनो गोथाव जाबाय मोनामा नाया एसेयालाय मोनामखागोन ना बामला नालाय नाथाय गोथाव जायो आरो ना औ ना दाबखासो नालाय जोंना मामिया नै राइम्स नायगासिनो टुइंकल टुइंकलखौ नायगासिनो नै गान्दुसो जाबना होनांबाय मोनासौवाना नङाबा नायगासिनोथार मोजां मोनथारो मामिया नै ना बामलाया बोरै जानाय नायनोसै ना बामलाखौ जानाय नायनोसै ने आंनि थाखाय गोथाव नायदो मामि जादों फिसालाय गोथाव मोनदों गोग्लैबाय आंनिखौबो खुरनानै दोनखाबाय आरो ना ओमफ्राय बे जाग्रोबाय मानो होनबा मामिया नै थानो नागिरा ना आंखौ दसे दसेनो लिंहरो राइम्स नायगासिनो थेवब्लाबो आंखौ जिरायफाजानो लुगैयो आरो ना नै बेहा जाबाय आरो ना गोथावनो जागासिनो बेहा आंना माबा दंलायलायो अमृत दंफालायोना आंना अमृतजों नैबेजों ना बामलाजों जाखावजोबसै आलुखौबो र' नेगासिनोसो आङो जाग्रोदो नोङो आंबो जागोन जानाय नायनोसै आङो थिगानो नाखौ जानो नायनाय बायो नायासो माबायदि जागोन बायो बे बिदिखौ नाखौ गोथाव मोनाखै नोङो गोथावालाय नै नायखौ जानाय नायनोसै आं नाखौबो गोथाव मोनदों एसे मोनामनाय मोनो आरो ना जालाबाया बेबायदि नाखौ बिदि नाखौ जालाबायामोन ओमफ्राय गोथाव मोनदों आं नाथाय ओमफ्राय खालि मोनामदोंल' आरो ना गोथाव जादों दिनैना भिडिअ बेनो आरो ना बामलाजों थास' बिसंजों जानाय नायबाय गोथाव जादों ओमफ्राय नाया मोनामो आरो ना मासुवा नालाय मोनामखागोनानो जोंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो रायजोफोर मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामना होदो उन्दैयाबो गाबबाय नै उन्दुनो ओंखारबाय दोनथ'नोसै होनबा दे लोगोफोर बाय बाय गाइस